दंफैयो दक्षिण कुलाबालि थौथुवा बर' गामियाव दायो जोङो जोंनि केमेरानि हेफाजाबजों दिन्थिफुंनो नाजागोन दे थौथुवा बर' गामियाव लोखि फुजा खुंनाय जादों। बे लोखि फुजा खुंनायनि माखासे जोङो नुथाय सावगारि देखायनो आखायाव लादों। जोंनि थौथुवा बर' गामिनि रायजो राजाया माबायदियै जोंनि आइ लोखि फुजाखौ बोरै खुंफुंनो हादों बेनि सोमोन्दै जोङो जोंनि कृपाचार्य ब्रह्मनि केमेरानि हेफाजाबाव जों दिन्थिफुंनो नाजागोन। मोजाङै खुंफुंनो हादों जोंनि आइ लोखि फुजाखौ जोंनि दक्षिण कुलाबालि थौथुवा बर' रायजो राजाया दिनै आइ लोखिखौ जोबोद मोजाङैनो फुजिनो आखायाव लादों आरो थारैनो जोंबो नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों दे आइ लोखिखौ बेबायदि जोङो बयबो जुदि सिबियोबा थारैनो जोंनि बर' माहारिनि मानसि माहारिनियाव आइ लोखिया फैनायनि राहा लामायाव लागोन। जोङो जोंनि केमेरानि हेफाजाबाव दिन्थिफुंनो लादों दे आइ लोखिनि सावगारि आरो लोगोसे जोंनि आइ लोखिखौ सिबिग्रा आफा बोराइ बाथौनि दौरि आफामोनखौ जों देखायनो आखायाव लादों। जोङो आदैनिफ्राय एसे आइ लोखिनि सोमोन्दै मिथिनानै लागोन जे जोङो आइ लोखिखौ सिबिबा माबायदि मुलाम्फा जानो हायो आरो माबायदि माबाखौ जोङो मोननो हायो बेनि सोमोन्दै जों आदैनिफ्राय एसे मिथिना लागोन दे। आदै जोङो आइ लोखिखौ सिबिबा मा मुलाम्फा मोननो हानायनि राहा लामायाव दं? जोङो बे आइ माइनावखौ जों सिबिनाया दिनैसिम 47 खेबनि बारा जाबाय। दा जोङो बोसोर जाबाय आरो दा जोङो बे आइ लोखिखौ सिबिनानै जोंनि थौथुवा गामिया गोदो हाब्रुबारिमोन आरो जेबो उन्नति गैयामोन। जों माने ना फानै फानै जानायनि अबस्थायाव दंमोन आरो एसे हिक्खा दिक्खाबो गैयामोन। दा जों बे आइ लोखिखौ सिबिनाय समनिफ्रायनो जोंनि गामिया लासै लासै मोसौ मोसा थैनायनिफ्रायबो जों बारग'दों। माइ दै जायि फेथोबारिनि जायगायावबो जों आबाद मावनानै बांसिन मोनबोगासिनो दङ। बिदिनो जोङो गोबां मुलाम्फा जानायखाय दिनैसिमबो जोङो आइ माइनाव आइ लोखिखौ जोङो बावा मुवा गाराखै, जों सिबिबोगासिनो दङ। जों जिबायदि सिबिदो बे मोनसे लेभेलैनो जों दिनैसिमबो माने सिबिनानै जोङो गोबां मुलाम्फा खालामनो हादों। आरो आदैमोन नोंसोरो गामिनि रायजो राजाजों ज' जानानै खुंफुंनो राहा लामाखौ लादोंना आरो बहाबा जोंनि बर' माहारिनि गौथुमनि हेफाजाब मोननानै आदैमोना बेखौ आइ लोखिनि फुजाखौ खुंनायनि बे जोंनि फुजा सिबिसालियाव जों जिबायदि सिबिबाय थायो बेखौ जोंनि दक्षिण कुलाबालि थौथुवा भेरखिसु बर' गामि होननानै बुङो। जों गामि गंसेयाल' जोङो माने नाजाथाबनानै जाहाथे जोंनि गामिया मोजां जायो बिनि थाखाय जों रावनिबो हेफाजाब मोनाखैबो बा हेफाजाबबो लायाखै। जों माने गामिनि गोजायैनो होनाय जायो। दंफाबावो जोंनि लोखि फुजानि कमिटिनि माने आफादगिरि जों आफादगिरिनिफ्राय माखासे फुजानि सोमोन्दै एसे सोंनानै लागोन आरो मिथिनानै लागोन आरो दिनैनि गेलेनाय बादायनाया मा हाबाफारि लानानै आगान सुरलांनो हादों आफादगिरिनिफ्राय जों एसे मिथिनानै लागोन। आदै जों मोनबेसे गेलेनायनि हाबाफारि लादोंमोन नोंथांमोना? दिनै जों गेलेनायनि हाबाफारि लानाया खारनाय लं जाम्प हाइ जाम्प बिदिनो लागासिनो दं। दा हाइ जाम्पखौ गेलेगासिनो दं। दा बेखायनो जोङो बे लोखि फुजा फाथिनाया जोङो माने 79निफ्रायनो जोङो माने स्टार्ट खालामदों आरो बे समनिफ्रायनो जोङो जोंनि गामिनि रायजो राजाफोरा गुबुन गुबुनाव थांनानै गुबुनफोराबो बर' हारिफोरा हिन्दु हिसाबै लोखि फुजाखौ फाथियो नालाय बेखायनो जोंबो साननोसै गोजान गोजाननिफ्राय फैनानै नायना फैनाया जोंबो फाथिनांगौ होननानै बिदि जानानै जोंनि बे थौथुवा गामिनि रायजो राजाफोराबो ज' जानानै अब्लाबो जोंबो फाथिनि होनबा बिदि फाथिनानै रायजो हिदानथ' खालामना जों लोखि फुजाखौ फाथिबाय थाबाय आरो बे लोखि फुजाखौ जेब्ला जों फाथियो अब्ला जोंनि एरिया माने दैब'बारिमोन आरो गथ' गथाय स्कुल बायदिसिना थांनो जेबो राहा गैयामोन आरो बिदि आलि फुदुलि जेबो गैयामोन। नाथाय मोनसे खोन्थाखौ जादों मोनसे समाव ओरैबायदि दुखुनि जाहोन जों ना फानना जायोमोन ओरै जायोमोन। नाथाय दिनै जों बे आइ बिमा लोखिखौ सिबिनाय समनिफ्राय जोंनि गथ' गथाया गोरों गोराबो जादों बिदिनो आरो जानाय लोंनायबो जोंहा एसे अभाब गैयि जादों आरो मोजाङै सोलिगासिनो दं आरो बिदिनो जों प्रत्येक बोसोरनि जों बे लोखि फुजाखौ रायजो राजा लानानै जोङो खोब मोजांखौ जों फुजिबाय थायो आरो जों रावनिबो माने हावलार मोना जेन सुबिदा मोना जों सरकारनिफ्रायबो जेबो मोना। जोङो गामिनिनो रायजो राजाफोरानो जि गरसे सान्दाम बर'नो खानानै जों बेखिनिखौ फुजा खुंबाय थायो आरो
ओमफ्राय आरो दा जिथुनो जोंनि उन्दै उन्दै फरायसाखौ जोंनि गेलेनाय बादायाव बाहागो लाहोनानै बाहागो लाहोखांनायनि उनाव बे उन्दै उन्दै गथ'फोरनो माबाफोर बान्थाफोर राननाय जायो नामा? जों माने गथै गथ'फोरनो माने मोनसे बहि पेन्सिल बायदिसिना होबाय थायो आरो खारन मानो होनबा जों जुदि बेखिनि बुस्थुखौ जुदि जों थियारि खालामनो हायोब्ला गथ' गथायखौ जुदि प्राइमारिनिफ्राय जुदि लेभेलाव लांनो हायोब्ला गोजौआव एसे एनला हाहैगोन होननानै जों बेयो प्राइमारि हिसाबै जोङो रायजो राजाफोरा उन्दै उन्दै गथ' खारनाय बारनाय आरो कुइज बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय